Bodoland अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ डकाइत साहिदुल इस्लामा खारखोमानो नागिरनायावनो गुलि गावो पुलिसा। थांनाय हराव दुथां शहीदुल इस्लामा पुलिसनि बेंथिनिफ्राय खारखोमानो नाजानायावनो पुलिसा आथिङाव गुलि गावना जोखोम खालामो। सापर पुलिसनि सारि खालामनाय सोंथियाव दुथां डकाइत शहीदुला डकाइति खालामनाय सना रुफा बबे बबे जायगायाव दोनदोंमोन गासैखौबो पुलिसनि सिगाङाव बुंथिना होयो। बिनि उनाव पुलिसनि हानजाया शहीदुलखौ लानानै दोनखोमाना दोननाय जायगाफोराव थांदोंमोन। हातिपतायाव डकाइत शहीदुला दिन्थिना होनाय जायगायाव सहैनायनि उनाव हासुनो थांनो नागिरनायाव फारसे आखाइनि हेन्डकेप खुलिना कनस्टेबलजों लोगोसे माखासे पुलिसफोरजों हासुनो थिनहरो। नाथाय दुथां डकाइत शहीदुला हेन्डकेपजों लोगोसे पुलिसनि आखाइनिफ्राय खोमसिनि मदद लानानै खारखोमानो नाजायो, जायनि जाहोनाव पुलिसा राहा गैयै जानानै आगदा आथिङाव गुलि गावनो गोनां जायो। लोगो लोगो डकाइत शहीदुलखौ सापर फाहामसालियाव थिसनो आरो जौसिन फाहामथायनि थाखाय बिलासिपारासिम दैथायहरो। नैथियाव दङ गिख्रंथाव कर'ना भाइरासनि खैफोदनि समाव BPF दोलोनि बाखनायथाव आखुथाय। आसामाव कभिड-19 नि हेंथायै जुजिनायाव हेफाजाबनि थाखाय मैया आसाम सरकारनो BPF दोलोनिफ्राय 25 लाख रां अनसुंथाइ। BTC नि बारग' गाहाय खुंगिरि थामहिनबा BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF नि मोनसे हानजाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गथायनानै होयो 25 लाख रांनि चेक बिलाइ। बे बाथ्राखौ फोसावदों BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। चेक बिलाइखौ गथायनायजों लोगोसे BTC आव इयुन समनि राजखान्थिनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जयै सावरायलायो। थामथियाव दङ क'क्राझाराव साथाम ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ हमदों। दिनै 26 जुन एन्टि ड्राग्स डे। क'क्राझार पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। मोनसे सुलुंनि बिथाजों संदाननानै मैया क'क्राझाराव पुलिसा साथाम ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारिनि थागिबि रुंसारि निर्मल कुमार ब्रह्मनि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि केनेडी बसुमतारी, बागानसालिनि थागिबि रबिन्द्र दैमारिनि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि सागर दैमारि, टिङाफारानि थागिबि रुंसारि सचिन नार्जारिनि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि गोजोनथाव नार्जारि होनना सिनायथिनायजों लोगोसे हमजानाय साथाम ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरनिफ्राय गंथाम आबुं कन्टेनार ड्राग्स, गं9 लांदां थेमा, गं2 सिरेन्ज, नोगोद 15,000 रां आरो गंथाम मबाइल फन बोखांनो हायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। ब्रैथियाव दङ समबारनिफ्राय गं4 जिल्लायाव आबुं लकडाउन फोसावदों रायजो सरकारा। रायजोनि दासान्दिनि कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै मैया सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा माखासे बिथोन होदों। कर'नानि थासारि मोजां जायैखौ नोजोर लाखिना गवालपारा, बिश्वनाथ, मरिगाव जिल्लाखौ आबुं कन्टामिनेन्ट जन फोसावदों। बिनि अनगायैबो गलाघाट जिल्लानि बकाघाट महकुमाखौबो आबुं कन्टामिनेन्ट जन फोसावदों रायजो सरकारा। बे गंथाम जिल्लाजों लोगोसे बकाघाट महकुमायाव फैगौ समबारनिफ्राय बे नेमा बाहायजागोन। कन्टामिनेन्ट जन फोसावजानाय जिल्ला आरो ओनसोलफोराव इमारजेन्सि सार्भिस आरो दखानफोरा 5 रिंगासिम खेवनाय थागोन। गुबुन फारसे गुवाहाटी नोगोरमायाव 3 रिंगासिम गासैबो दखानफोरखौ खेवना दोननायनि गनायथि होनायजों लोगोसे बेलासि 4 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम नाइट कारफिउ होनाय जादों। बेजों लोगोसे मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांनायखौ दाबो बन्द दोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।